दरंगाजुलिनि बे बगाजुलियाव दिनैहाय जोंनि मानगोनां MCLA बिजिरगोरा नार्जारिया जायगानि मानसिफोरखौ लानानै गिदिर मोनसे बैसागु फोरबो बेवहाय खुंदों आरो बे बैसागु फोरबोआव बिथाङा भुटाननिफ्रायबो हांख्रायहरदों आरो अरुणाचलनिबो आलासि बेयाव हांख्रायहरदों ओमफ्राय जोंहा तिनसुकियानिबो माखासे मानसि फैदों आरो बिनि अनगायैबो जोंनि मा होनो बड'लेण्ड ओनसोलनि आरो बायह्रानिबो गोबां जोंनि मोसाखावरि बिथांमोनखौ हांख्रायहरदों इभेन सिनेमा थियेटारनि आर्टिस्टफोरखौबो हांख्रायहरदों बिनि गेजेरजों बे जायगानि जिथु खुंथाय बेजों बैसागुआव गावजों गाव सिनायलायनाय अनलायनाय मोजां मोनलायनाय आं सानो बियो अराय सम गोजोर जानानै थागोन आरो साखाथिनि हादोर भुटानजोंबो सोमोन्दोआ मोजां जागोन। बैसागुआ जोंनि हारिनि फोरबो आरो बे फोरबोखौ खुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन मानसिफोरजोंबो सोमोन्दोखौ मोजाङै लाखिनाया बे जोबोद गोनां आरो दिनै बिसिगि खानाय मोनसे हाबाफारि लाखिदोंमोन जोंनि समाजाव दं बिसिगि खानाय आरो सोरबा सोरखौबा बिदा लेंनाय बिमा बिफा लेंनाय बिब' लेंनाय बिनानाव लेंनाय जायहा गैया आरो बेखौबो दिनैहाय बेवहाय हाबाफारि लाखिनानै सोर सोर बिसिगि खायो एबा सोमोन्दो खालायलायो बेखौ दिनै खालामदों आरो बेवहाय भुटाननि मानसिजों आरो जोंनि बड'लेण्डनि मानसिजों दिनै बिसिगि खादों आरो बिजिरगोरा नार्जारि बिथाङा गावनो सासे भुटानिसजों बिसिगि खादों। बे बिसिगि खानायनि सोमोन्दोआ थैजों सोमोन्दो गैयाबाबो मोनसे न'खरजों सोमोन्दो बायदि अरायबो सोलियो। ओंखायनो बे बिसिनि बेक्तिगतल' नङा जासे बेजों मोननै हादोरनि सोमोन्दोआ आं सानो अरायबो गोजोर जानायाव गोबां बियो हेफाजाब होगोन। Ai,